हाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआबो जागोन संनायनि भिडिअ, जेरैहाय जों रुमफोराव थानानैबो बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रिखौ संनानै जायो। थुदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बेयो जोंना मा माने अनला, जों बेखौ बेसेबांबा मुस्किलनि गेजेरजोंसो देखांदों। नै जोंना देनाया जाबायदि खस्थ' जादों, आयु गेब्लेया थेवबो जों जाबाय। दानिया नै जों लकेल दाउखौ एवफ्रामनानै लानोसै। लकेल जानो लुगैबाय, बेहाय जोङो देनानै लानाय बानलुफोरखौ होनानै लाबाय। लोगोफोरा अनला ओंख्रि जानो मोजां मोनगोन ना मोना? अनला
गोथाव जाबाय अनलाजों लकेल दाउ। नै बेहाय दङ जोंना गाजर, बिलाहि, पियाज, बानलु, दुन्दिया, साखनि आरोना जा टेस्टि खायो। जों दा ओंखामखौ जानोसै। जोंहा दा बेहाय अनलाजों दाउ ओंख्रि थाबाय, बेनिफ्राय आलु मटर भाजा, मोनसे थाबाय जोंना फान्थाव फ्राय, आरो दंबावो पापर, साखनि मा होनो आरोना। जोबजासे नायनायनि थाखाय थेंक